आं एम अख्रां बर' जोंहा मोनसे ससिय' कालचारेल अर्गानाइजेसन समाज हारिमुआरि फसंथान दङ अख्रां स्काइआ थांनाय गोलाव समनिफ्राय बर' थुनफावथायनि फोथाराव माबा मोनसे खालामनो नाजागासिनो दङ लोगोसे समाज हारिमुआरि बिथिङावबो थुनफावथायनि फोथाराव माबा मोनसे खालामनायनि थांखिजोंनो जोङो BoNSU बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बिथांमोनखौ एप्रोच खालामदोंमोन मोनसे थुनफावथायनि मावबादा खुंनो थाखाय 20-day long production oriented residential drama workshop जों जायखौ बुंदों आरो माने बेहाय 20 साननि मावबादा बेहायनो थानाय जानाय गासिबो जागोन आरो बेनि उनाव जोङो मोनसे थुनफावथाय दिन्थिगोन जोबखालि एन्ड अफ द वर्कशप जों बेखौ दिन्थिगोन क'क्राझार टाउनावनो एसे मोजाङै गिदिरै बेखौ जों दिन्थिगोन स' बे इनफरमेसनखौ होनो थाखाय आङो नैबे भिडिअखौ बानायदों अख्रांनि स्काइ आरो BoNSUनि कलाबरेसनाव 20 साननि मोनसे थुनफावथाय मावबादा जागोन बे अलमस्ट फ्रि जायफोरा गोसो गुदुं एक्टर एक्ट्रेस जानायनि अनगायैबो जायफोरा लाइफखौ एक्सप्लर खालामनो लुबैयो एक्सपेरिमेन्ट खालामनो लुबैयो एसे गोदानथि लुबैयो माबा मोनसे खालामनो लुबैयो गावसोरनि जेन बे माबा बिकास जानाय साननाय हनायफोरा बेबादि जों बेहाय बायदि मैया एक्टिभिटि लागोन जोंनि मोजां मोजां मेन्टरफोर फैगोन जोंनाव थ' वर्कशपआ जागायगोन 26 जुलाइनिफ्राय ओमफ्राय 23 जुलाइआव माबानि रेजिस्ट्रेशननि लास्ट डेट 26 जुलाइ स्टार्टिं डेट ओमफ्राय 23 जुलाइ रेजिस्ट्रेशननि लास्ट डेट 555 रुपिस जों मोनसे माबा लाखिदों रेजिस्ट्रेशन फिस बे जाबाय 555 रुपिस बेहायनो जानाय लोंनाय थानाय गासिबो इनक्लुड जाजोबगोन आरोखि बे दामावनो ओमफ्राय 16 इयार आरो 16 इयारनि गोजौनिफ्रा बेहाय बाहागो लानो हागोन ओमफ्राय आं मा होनखो जायगाया जाबाय स्पर्ट्स हस्टेल तितागुरि क'क्राझार स' जोङो अख्रां स्काइ आरो BoNSUनि कलाबरेसनाव खुंनो लानाय बे 20 साननि थुनफावथाय मावबादा जेराव अलमस्ट फ्रियाव थानाय जानायजों लोगोसे सोलोंनो हागोन आरो थुनफावथाय दिन्थिफुंनो हागोन बेहाय गोसो गुदुं बयखौबो जोङो हांख्राय हरदों 23 जुलाइ जोंनि रेजिस्ट्रेशननि लास्ट डेट 26 जुलाइनिफ्राय जागायगोन 20 साननि थाखाय क'क्राझार स्पर्ट्स हस्टेलाव बेहायनो थानाय जानाय गासैबो 555 रुपिस रेजिस्ट्रेशन फिस ओमफ्राय 16 इयार एबभ जायफोरा बिथांमोना बेहाय बाहागो लाफैनो हागोन आं मा खोन्थाबाय भेन्यु खोन्थाबाय डेट खोन्थाबाय रेजिस्ट्रेशन डेट खोन्थाबाय ओमफ्राय फिस खोन्थाबाय आरो मा दङ आङो बयखौबो हांख्रायदों प्लिज बयबो फै खौसेयै माबा मोनसे मावनो नाजानि खौसेयै दावगालांनि खौसेयै माबा मोनसे सोरजिनि थुनफावथायनि फोथाराव आरो थुनफावथायनि फोथारजों लोगोसे जेन जोंनि समाजारि बिथिङावबो बायदि मेसेज थाङो जों बेखौ नाजानि